हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजान हामग्लायनाय बावनाय थाबाय दायोथ' लकडाउन सोलिगासिनो स' खानायाबो लकडाउनजों लोगोसे आंनि खानायाबो लावलांगासिनो दा बोराय बायदि नुबाय टाउन सहराव जे फाग्लाफोर थायो बेफोरबायदि नुनाय जाबाय नै लावजोब्बाय स' दिनै बेखायनो लकडाउन दायो टाउनावथ' थांनो हाया गासैबो दखानफोरा बन्द स' दिनै गामियावनो सिनगोन गामियावनो दिनै खानायफोरखौ एसे गुसुं खालामखागोन मानो होनब्ला लकडाउननि दखानफोर गैया नालाय सिनबाय थाग्रा मानसि मोना बेखायनो एसे गुसुं खालामखागोन दिनै स' नायबाय थादो स' खानायखौ सिनगोन आं दा नैयाव दैसा जिं एबा दंग' जिङाव बेयाव माने मोजाङा माखौ नांगोन जोङो बेयाव दै दङ दैसा जिं बेयाव जिङाव जनानै मोजां नाङो आरो बेजों लोगोसे जेब्ला खानायखौ सिनखांगोन माने दुगैनानै थांखानाय माने मोननै एक गुलि दुइ सिखार खालामगोन बेयाव सिनगोन बेयाव खाथियाव सिनगोन सिननायनि उनाव बेयाव दुगैनानै थांखागोन स' दुइ सिखार नांगोन बेखौ जोङो दायो जोबोद मोजां मोनसे जायगा माने बे खाथियाव जिरायनानैबो मोजां नाङो आरो बेजों लोगोसे एक्सुवेलि उपाय गैया दिनै लकडाउन जोङो न'निफ्राय ओंखारनो मोना खिन्थु मा खालामनो जोंहा दुगैनाया एक्सुवेलि जोंनि जायगायाव दुगैनाया जोङो न'आव दुगैया न'आव माने दंखलफोरा गासैबो माने आयरन गोजा बेखायनो जोङो दैसायाव दुगैयो जोङो न'निफ्राय ओंखारबोनो गोनां जायो आरो बिदिनो दायो दुगैनो फैखाथ' आङो दिनै खानायखौ सिनगोन मानो होनब्ला दायो लकडाउन दा टाउनाव थांनो हाया टाउनाव थांनो हानायब्ला टाउनाव सिनहैगौमोन सेलुनफोराव खानाय सिनग्रायाव सिनहैगौमोन नाथाय दायो थांनो हाया स' बिदिनो दिनै बेयावनो सिनगोन लकेल नापितजों सिनजागोन आं दायो नैयाव स' नायबाय थादो लोगोफोर दायो खानाय सिननाय जाबाय खानाय सिनखांबाय स' नायबाय था बेजों लोगोसे एसे दुगैनोसै बेयावहाय आंनो माने गोबां माने बुंदों गोबां लोगोफोरा आङो बुङो माने दैसायाव दुगैनांगोन स' बिदि दैसायाव दुगैयो जोंनिया माने जायगाया मा जायो जोंना आयरन गोजा दंखलफोराव आयरन गोजा आरो बिदिनो जोङो बिदि दैसाफोराव दुगैयो दै जिरि बोहैनाय बेफोरबायदि दैयावनो दुगैयो जोङो आरो बोरैहाय माने फिल जायो नोंथांमोना बेखौ नुयोब्ला जायफोर बिथांमोना न'आव दुगैयो जायफोर बिथांमोना टाउन सोहोराव थायो बिथांमोना नैखौ नुयोब्ला बोरैहाय फिल खालामो जायफोर बिथांमोना माने बे भिडिअखौ नायदों बिथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहर नोंथांमोना बेफोरबायदियाव दुगैनो रोंगोन ना रोङा बेखौबो एसे फोरमायहर लोगोफोर जोंना बेबायदिनो दैसायाव दुगैयो मानो होनब्ला जोंनिया गामि ओनसोलाव जिखिनि दङ माने न'आव दुगैया न'नि दंखलाव दुगैया बा फिल्टाराव दुगैया बेफोरबायदि दुगैया जोङो बेफोरबायदि दैसायाव दुगैया बेयाव माने जिरि दै बोहैनाय जोबोद माने साफाखौनो नांगोन जोङो माने बेयाव एसेबां मैला नंद्राया स' बेवहाय दुगैयो जोंनि गामि ओनसोलाव माने गोबां सुबुङानो बेवहाय दुगैयो बेवहाय न'आव जोंहा दुगैनाय अभ्यास गैया स' बिदिनो दुगैयो न'फोराव दुगैयोब्ला जोंहा गोसोआनो गोजोना बिदिनो सिफोरखौ बेयावनो सुयो आरो दुगैनायबो जों बेयावनो दुगैयो स' जायफोर बिथांमोना बेफोरबायदि माने दैसायाव दुगैयाखै जायफोर बिथांमोना सोहोराव दं बा माबायाव दं बिथांमोना जुदि बेफोरबायदियाव दुगैफेराखै जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना कमेन्ट खालामना फोरमायहर जे बोरैहाय फिल खालामो नोंथांमोना बेबायदि माने दैखौ नुब्ला बा बेफोरबायदि दैयाव दुगैनाय नुयोब्ला बोरैहाय फिल खालामो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर हाय लोगोफोर आङो दायो माने खानाय सिनखांबाय दुगैखांबाय सि सुखांबाय बिदिनो दायो आंनि बे ब्लगाव जिहेतु आं होदोंमोन जे खानाय सिननाय मानाय बेफोर गासैबो जाजोब्बाय स' नोंथांमोना बोरैहाय नांखो आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमायहर खानायखौ बोरै नांखो सिननायखौ माने टाउनाव थांनो हाना नालाय माने गासैबो बन्द स' बेखायनो आङो गामियावनो सिनदों गामियावनो सिननायाव बोरै जाखो मोनथिला स' मात्र खानाया गुसुं जाब्लानो जायो स' बिदिनो सिनबाय एसे सिननानै ओमफ्राय दायो जाबाय गासैबो दुगैखांबाय माबाय मोदोमफोराबो फ्रेस जाबाय
स' नोंथांमोना बोरै नांखो कमेन्ट खालामना फोरमाय आरो आं नोंथांमोननो बुंदों बेफोरबायदि दैसानि दै जिरि जिरि बोहैनाय बेफोरबायदि नुयोब्ला नोंथांमोना बोरैहाय फिल खालामो जायफोर बिथांमोना जिहेतु गामि ओनसोलाव गैयाब्ला जायफोर बिथांमोना बेफोरबायदि गामि ओनसोलाव थाब्लाबो खायफा गामियाव माने बेफोरबायदि दैसाफोराव दुगैनाय नेम गैया स' जोंनिया खिन्थु बेफोरावनो दुगैयो स' नोंथांमोना बोरैहाय फिल खालामो बेखौ नुब्ला स' आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना फोरमाय जेसेबांखिनि जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों गासैबो कमेन्ट खालामना फोरमाय आरो बे कमेन्टखौ लानानै आङो मोनसे भिडिअ खालामनानै नोंथांमोननो फोरमायनो सानगोन स' बेखायनो नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमाय स' आङो बांद्राय गोलाव बुंनो सानाखै स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगफोराव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन बेखौथ' आं आसा फारियो आरो बेखौ आङो नोंथांमोननि सायाव फोथायनाय दं स' बाय